khoynw lubwibai sona nwngkhwu Oyo Hotel-au langna nोंनि abukhwu bojano lubwibai sona नोंनि sifaia besang गुवार जाखो आं khoygwmwn sona सल'गोफोर बे मुसिखौ इउटुब प्रफाइलाव थांनानै नायै फुल सं होनाय दं बेखाय नोंसोर थांनानै थाबैनो थां बाय'आव लिंक होनाय दं इउटुब बड'लेण्ड सिंगार सार्च खालामबा फैगोन इउटुबाव थांनानै नायबानो जाबाय सार्च खालामबानो फैखायो थांनानै थाबैनो थांदो इउटुबखौ सार्च खालामदो बड'लेण्ड सिंगार होननानै थाबैनो नुगोन ओमफ्राय लोगोफोर नोंसोर सं माखाखौ खोनासंनो गोसो दंबा नोंसोर इउटुबनिफ्राय नोंसोर इन्स्टाग्रामाव थांबानो जाबाय बड'लेण्ड सिंगार होननानै सार्च खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामाव मेल्ला सल' मोजां मोजां बिदिनो सल' नुगोन आरोना नोंसोर थांबानो जाबाय थाबैनो सल' मोजां मोजां खोनासंनो थाखाय इउटुबाव थांनानै नायदो थाबैनो थांदो बड'लेण्ड सिंगार होननानै सार्च खालाम ओमफ्राय खोनासंहैबानो जाबाय थांदो लोगोफोर ओखोरै सार्च खालामनानै नायदो